जोबोद मोनसे गोजोनथाव थासारि जे मोनफ्रोमबो पोलिं स्टेशनाव रायजो राजाफ्रा गोजोनैनो गाव गावनि भटखौ होदों गाव गावनि पसन्दनि माने बिजाथिनो भटखौ होनाय जादों दा बेयाव आङो नैबे साम' हाथाइ बिसिडिसिनि सिङाव आङो मोनथाम मोनब्रैसो सेन्टारखौ गिदिंनानै जे नुबाय बेयाव दासिमाव नैबे समसिमाव बहाबा 62%, बहाबा 56, बहाबा 54 आरो बहाबा माने 45% बेबायदि दासिमाव भट गोग्लैनानै दङ आरो माने बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया जे दिनैहाय जोङो मन्टु बर' जोंनि UPPL BJP GSP नि सापर्ट खालामजानाय बिजाथि बिनि पक्षैनो बांसिनै भट गोग्लैनाया एकदम रोखाखा आरो जोंनि बिजाथि मन्टु बर' बिथाङा देरहानाया जोबोद माने ख्रा दिनै नैबे समसिमाव गोजोनै जोबलांगोन होननानै फोथायनाय दं। बेयाव जेबो दावराव दावसि जानायनि जेबो बाथ्रा गैया मानोना रायजो राजाफ्रा दिनैहाय गोबाव समनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनाव जि मोनसे गोजोन थासारि नैबे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि आमोलाव आरो बे थासारिखौ रायजो राजाफ्रा फैबाय थानो गोलाव समनि थाखाय बिथांमोनहा मोननो लुबैदों आरो बिथांमोना फोथायदों बा आसा खालामो जे फैबाय थानाय जुग जुग बोसोराव जाहाथे खुनु मोनसे दावराव दावसि गैयाजासे नैबे ओनसोलाव सान्थियै जिउ खुंनो हायो आरो जौगानाया जाहाथे फैयो मानोना सान्थिया थायोब्ला जौगानाया निस्सय फैयो जौगानो थाखाय सान्थियानो जोबोरैनो दरखार बेखायनो नैबे गोजोन गोरोबथानि उनाव बे ओनसोलाव सान्थि फैनाया जाहाथे मालाबाबो भंग जाया बेखौ रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव सांग्रां जानानै दं। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SCC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPC, FAC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360